खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 1 आगस्ट 2023 बारायजाया मंगलबार बे दाननि गिबि खालार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। करिमगंज डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नीलामणि ओनसोलनि 1 नम्बर बायलेनाव फुंबिलिनि खोमसि समाव मोनसे सिखावनि हानजाया मोनथाम रुमखौ भारा लानाय रुमखौ बा न'निफ्राय रां रुफा आरो सना रुफाफोरखौ खावना लांदों। लोगोसे माखासे गोनांथि डकुमेन्ट्सफोरखौबो खावना लांखुमादों। सिखाव खावजानाय रुम थाग्राफोरनि मुङा जाबाय स्वपन रय, आन्टालिना चौधुरी आरो देबजित तालुकदार। सिखाव खावजानाय रुम थाग्राफोरा गावसोरनि गरम बोथोरनि सुतिनि थाखाय बा बन्दनि थाखाय बेरायनो थाहैदोंमोन आरो बे जाथाया गपाल दासनि बिल्डिंआव जादों। अदेबानि गपाल दासआ बिसोरनो गावनि न'खौ बा गावनि बिल्डिंखौ भारा होदोंमोन आरो सिखाव खावनाय जाथाया गासिबो CCTV केमेरायाव सेबखांजादों। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों 6 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। महाराष्ट्र रायजोनि बुल थानायाव गंनै बास कारनि गेजेराव खर'जों खर' मोगा-मोगि जाब्रबथाय जानानै 6 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 19 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय सिमलाबारि ओनसोलाव मेघालय रायजोनि थागिबि मेघालयनि फुलबारिनि थागिबि सासे सेंग्राया आयेननि बेरेखा आसामाव फैनानै पिस्तल फाननो थाखाय लाना फैनानै पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय इनामुल हक। ग्रेटार नयडायाव सासे 80 बोसोर बैसोनि बैसोगोरा आइजोआ गावनि न' सानि बालकनियाव जिरायबाय थानाय समावनो हरखाबै मोब्लिबनि तारजों नांजानानै मोब्लिबजों बोबथाबजानानै जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय आंगुरी देवी। आसाम सोरखारनि एन्टि करप्शन आरो भिजिलेन्स बिफाना गोख्रों सिग्रोमनानै जरहाट डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सादार पुलिस बाजारनि SI प्रणब नाथखौ रां लाबाय थानाय समावनो उदाङै एरेस्ट खालामदों। प्रणब नाथआ सासे सुबुंनि क्रिमिनेल केसखौ बोखारनो थाखाय 20,000 रांखौ दाबि खालामदोंमोन आरो रांखौ लाबाय थानाय समावनो उदाङै एरेस्ट खालामजादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। गिथाव बाथाव अर खामदों। धुबरी डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गौरीपुराव बाजार ओनसोलाव गिथाव बाथाव अर खामदों आरो बे गिथाव बाथाव अर खामनाय जाथायाव गंस्नि गस्ला फानग्रा गलाफोरा अरजों खामजानानै सिलिंखार एबा डेमेज जादों। लोगोसे बे अर खामनाय जाथायाव 80 लाख रांसोनि मुवा बेसादफोरा अदेबानि धोन सम्पतिफोरा सिलिंखार आरो थेर बेथेर जादों आरो बे जाथायखौ कारेन्ट शट जानानै खामदों होननानै सन्देह खालामनायबो जादों। बेंगल स्टेटनि इउनिलिस मसारि MZD एक्स ndfbआ केडार दा आङो माखासे आंनि समस्याखौ लानानै आङो दुखुजों लोगोसे आङो दिनैहाय प्रेस मिट होनांगौ गोनांथि फैदों। मानोना आङो गोबांनि जेंनायाव दङ। जोङो बलथे आङो दङ दा जेंनायाव। दा बिनि थाखाय आं प्रेस मिट होनांगौ गोनांथि फैदों। खोथा जाहैबाय आं 2009 आवहाय ndfbआव जयनिं जानानै आं 2014 आवहाय आं हमजादों वेस्ट बेंगल स्टेटआव हमजानानै आं मास मोनसे जेल जानानै क'क्राझारावहाय आङो मेक्सिमाम 9 माससिम जेल जाफैदों। आं 2015 आवहाय आं गदों। गनानैहाय आङो 3 बोसोर परे आङो कर्ट केस गानांगौ गोनां फैदों। गायै आङो दिनैसिम गानानै आरो माबे संबिधान इण्डियान संबिधानावथ' नोङो बेबायदि माबा गैयाना बिखौ लानानै दिनैहाय माबे हिसाबैहाय जोंखौहाय माने केस गोदानाव खोख्लैबावना दोनखो। दिनैनि दिनाव जों केस गोदान गाफिननांगौ जामिन लाफिननांगौ गोनांथि फैदों। बेखौनो सरकारनाव खावलायहरो। सरकारा जोंखौ नाय आरो दिनैसिम जोङो सरकारनिफ्राय आङो सरकारनि अनसुंथाइबो आं मोनाखै। आरो दा ndfbआव दे जों एसेबां बर'नि प्रटेक्शन आर्मि जानानै दे जों खामानि मावदों। बे खामानि मावनायावबो दा जोङो ndfbआवबो जोङो लिस्ट दंना गैया बेखौबो जों बुंनो रोङा। आङो गावनो बुंनो रोङा दे आङो सासे ndfb होननानैहाय। खिन्थु जों दिनैसिमाव एसेबां आर्मि पुलिसजों गावलायनांगौ मोगा-मोगि जाबोदों। थेवबो दिनैसिमाव जोङो मानो सरकारजों नायसनजायाखै ना वेस्ट बेंगल स्टेटनि मानसि होननायखाय जोंखौ नायसनाखै सरकारा। बिनि थाखाय आं सरकारखौ अनुरद खालामो खावलायो माने जेनोखि सरकारा
बे जे केस जाबसिननाय बे केस जाबसिननायखौ एसे मोजाङैहाय नोजोर होनानै नायो जेनेखि फैगौआवहाय जेनेखि बेबायदि जाया आरो आङो एक्स एनडिएफबि केडारफोरखौ बा जोंनि आंगो लोगोफोरखौ खावलायहरो नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा केसआ गोदान गोदान फैफिनबाय थाथों आरो जोङो बिदिनो नाराव बिराव खारखोमाबानानै थानांगौ कर्ट गाबाय थानांगौ होननानै नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा नाथाय बिनि थाखायनो आं बुंदों जोङो बयबो ज' जाफिनदो ज' जानानैहाय जोङो बे केस जाबसिननाय मानायफोरखौहाय जों सरकारनावहाय आबदार खालामनि जों सरकारनावहाय गसंथानि मानि थाखाय जोंखौ बेबादि खालामदों मानि थाखाय जोंखौ उफुद्रुत बानायदों सारजोंहाय आं कन्टेक्ट खालामदों गबिन्द सारमोनजोंथ' आङो कन्टेक्ट खालामनो मोनाखै सावरायग्रा सार फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदों लिस्टबो हरदों आङो फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन नाथाय जोंनि माबाया जाफुंहैयाखिसै रायलायनायाबो जों सेरखम हाहैजोबाखिसै बिसोरजोंहाय जोङो टाइम होनो हायाखिसै बिथांमोना दा जों खावलायहरो सारमोना जेनाखि जोंखौ नायहरो जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा गोबाङैनो पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन बिटिआर गोरोबथाजों लोगोसे एनडिएफबिनि केसाबो थांजोबगोन लोगोसे रिलेभेसन गासैखौबो मोनजोबगोन नाथाय दिनैसिमाव नुबाय आंनानो केसा हाइनान्स नन हाइनान्स नंबावा हाइनान्सजों लोगोसे दिनैहाय बोरो आंनि केसाखौनो दिनैसिम फोजोबनो हायाखै आरो माबा गोदान केससो फैबावगासिनो दङ होमब्ला बेबादिब्ला बिसोरनि बुंनायनि गावनि खुगानि जे जबान बेफोरखौ दोननांगौ बिसोरखौ मानो दोननो रोङाखै दिनै सरकारा बेखौनो खावलायहरो जोङो जेनेखि बेबादि दाखालामथों जेनेबा जोंखौबो नायथों जोंबो फेमिलि गोनां जोंनि फेमिलि फारसे जोंखौबो नायहर दिनैहाय जोङो बेसे थाखा फैसा गारनानै जों कर्ट कासारि गाबाय थाफैनो हानांगौ जोङो सोलिनाया बिदिनो दिनैहाय जों सरकारनिफ्रायथ' आं अनसुंथाइ थाइसेबो मोनाखै आरो सरकारा दा जोंखौहाय मा खालामदों बेखौ आं बुंनो रोङा खिन्थु आङो न'आवहाय सोलियो गायनाय फुनाय हाजिरा दाउ अमा बोरमा लाहोनानै आं बेफोरजोंनो फानै मायैहाय आङो कर्ट कासारिखौ गाफैनांगौ गोनांथि फैयो खिन्थु बेसे बेबादि गाबाय थानो हानो दिनैहाय गोदान केस फैबाय मास मोनसे उनाव जुदिसा गोदान केस फैयोबा जों मा फाननानै होफैनो बेसेबां जों गभर्नमेन्टनो थाखा होबाय थाफैनो बेवहाय कर्ट कासारि गाफैबाय थानो बेबादिथ' सम्भब जाया होमब्ला बेबादियावहाय जुदिसा जों बायसान्स वारेन्ट थांनानै जों गाफैनो रोङाब्ला थाखा फैसानि प्रब्लेमाव हमजायोबा होमबा बिनि दायथ'खौ सोर लानो आसाम सरकार लानो ना बिटिआर सरकार लानो ना जोंनि दैदेनगिरिफ्रा लानो बेखौनो आङो खावलायो दिनैहाय आङो गोदान जामिन लाफैनांगौ गोनांथि फैदों आंल' नङा आंजों लोगोसे सासे दंबावो बिबो गोदान जामिन लानांगौ होननानै जादों माखासेयाथ' नोङो गुवाहाटियावहाय दंहैयो दा जों सानैया गोदान बेल दिनैहाय लानांगौ गोनां फैदों जोंथ' जोबलां सारजोंनो आं गार्डआवहाय दङमोन हा मिथिंगा सारमोनजोंहाय ओमफ्राय दा जोङोथ' गोबाव सम जाबाय गोबाव सम जानानैहाय दिनैहाय जोंखौहाय नायस'ना लासै जोबलां साराबो थैनानै थांबाय आरो जोंनि आन्दारावनो जों जेब्ला सेक्सनाव दङमोन बे समावनो जोंनि आन्दारावहाय गैयालाबो जोंनि लोगोफ्रा 15 থেকে 20 जन थैलांबाय दिनैसिम जों अनसुंथाइ मोनाखै होमब्ला सरकारा जोंखौ नायालासे सोरखौ नायनो सानदों आं बै समाव खोनादोंमोन गोबां मानसिफोरनोहाय थैनायफोरनो मुंख्लंफोरनो गोबांनि थाखा होगासिनो दङ अनसुंथाइ हरदों एक्स एनडिएफबिफोरनो अनसुंथाइ हरदों बोरो खिन्थु जाय मानसिया अरिजिनाल केडारफोर जानानै दङ बेफोरो जुदि अनसुंथाइ मोनाबा सोरबादिया मोनो दिनै अनसुंथाइखौ जों लुबैया केसाथ' अन्त'पक्षे जोङो जोबनायनि लामायाव थांनांगौसै बेखौनो आं लुबैयो सारजोंहाय आं कन्टेक्ट खालामदों गबिन्द सारमोनजोंथ' आङो कन्टेक्ट खालामनो मोनाखै सावरायग्रा सार फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदों लिस्टबो हरदों आङो फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन नाथाय जोंनि माबाया जाफुंहैयाखिसै रायलायनायाबो जों सेरखम हाहैजोबाखिसै बिसोरजोंहाय जोङो टाइम होनो हायाखिसै बिथांमोना दा जों खावलायहरो सारमोना जेनाखि जोंखौ नायहरो नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि